फालौ जानानै इसोराया आलु गोजा जोब्बाय दै लोंदो Hey guys, welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नै न' सफैफिनलायबाय लोगोफोर दे थ' मोनसे खामानियाव फैदों आङो थ' जादों जोंनि आइनि after a long time बिमा सना बिमाया खुसि जोंनि बिमाया न'आव फैनांगोन ना बोरै मोनदों फिसाफोरा बोरै मोनोब्रा बे सारि बिमाया हारसिं जाथारो जों आबौआवबो थायो दा क'क्राझाराव आइया हारसिं जाथारो आरोना माने आंनि खायसे दोङो जों आफानि बिब' माने हाबा जालाङो आरोना बिदि आइदिया थाबाय थायो आरो होमबाबो जों गैयाबा गारनो हाना थ' लोगोफोर बाय दावे दायो ओमफ्राय नैबे जाहैबाय लोगोफोर जोंहानि स्टर रुम आरोना माने जों उन्दैयाव बेयावनो थायोमोन दै माने जों उन्दैयाव थ' बिनिफ्राय शिफ्ट जानाया जोङो 2000 हमना ला 10 years जाबाय आरोना खिन्थु बे दायो जागासिनो जोंनि स्टराव जोंहा एसे देखायगासिनो दं थ' लोगोफोर आं माने देखायनाय जायाखैमोन नैफोर जाबाय आंनि गोदोनि आखिनाय सावगारि थ' नैबे जाबाय 2012 नि आरोना आं बेखौ आखिदोंमोन लोगोफोर हा आं जाय समाव आं 12 बोसोरमोन थ' बे समाव आं बेखौ आखिदोंमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा आइनि ना हाबायाव मोननाय माबाना नैबे आइनि माने आइनि हाबायाव मोननाय माबा उसुर्गा ओमफ्राय निजाबो दोङो सिनारि ओमफ्राय नैफोरबो लोगोफोरनि ओमफ्राय नैबे जाबाय जोंनिखौ माने जोंहा आफाया बानायनायमोन सेसनि गराय बियो ओमफ्राय लोगोफोर दिनै जोंनाव खासे आलासि दंफायो बेनो जाबाय मुनु लोगोफोर दायो जोङो माने मुनुजों आंजों मोनसे फुड चेलेन्ज फिसा खालामनायदों थ' नायनोसै आरो ना मारै जायो बहुत गोबावनि उनाव फुड चेलेन्ज आरो ना हागोनथ' फुड चेलेन्ज थ' लोगोफोर नायनानै जाबाय थ' जोंनि आइया बनायगासिनो जोंनि फुड चेलेन्ज बेयाव खालामसै आरो ना थ' लोगोफोरनिफ्राय जाबाय आंनि उन्दैनि माने गोदोआव बनायनाय मोननैसो स्ट्राक्चार आरो ना माने उन्दैयाव लोगोफोरा आं 10-12 बोसोरावनो माने बारा दामनो रोङामोन आं थ' बिदि आं बनायदोंमोन आरो ना जाय मानसि खारनाय माने बिखौनो बनायदोंमोन आं हा बिखौनो बनायदोंमोन खिन्थु बारा जायासै माने उन्दैमोन नालाय आखाइफोराबो बारा दामनाय जाया ओमफ्राय नैबे जाबाय ब्रुज खालिफामोन दै जाय समाव ब्रुज खालिफाया माबा जादोंमोन इन्टिग्रेट जादोंमोन बेसेबां हमना ला 10 years सिगाङाव आरो ना ओमफ्राय नैबे मोनसे प्लेनानो सब गासिबो आथाजुनिफोर सब उन्दैनि जायो ओमफ्राय नैबे जाबाय जों आफाया बानायनाय आरो ना सेसनि गराय आरो ना बिराद गोदोरनि थ' सेसबो दङमोन दै जों आफाया माने मोनफ्रोमबो माने बिदि गराय राजा पिलारफोर गासैखौबो माने बिदि दानजुबदोंमोन दै लोगोफोर नै मोनबाय नै जों आफाया बानायना गालांनाय सेसफोरा नै आखाइजों हेन्डक्राफ्ट आरोना नै आयै दिनैसो नुबाय आं गोमाबाय सानदोंमोन माने बिदि गोदोरा गैला आरो ना माने फिसा फिसासो दङ नैबे गरायनि फिसा भार्जन जों गोदो आफा दानो बिराद गेलेबाय बेखौनो आयु गोसोखांजोबबायलै फिसानि माबाफोरखौ जायो फिसाजों गेलेनायफोरखौ थ' आं माने आफानि सिगाङाव आङो जेबो नङा आरो ना आफाया मा हाया आं जेबो होनो हाया माने आफाया आं गोदो बुंखादों आफाया माने आखाइ मोनसेजोंनो 50 kg दागाखौ बिदि थिखाङोमोन आरो ना गोदो आं 22 बोसोराव दै आं दा टेस्टआनो जाबाय 24 जासिगोन खिन्थु पसिबोल नङा आरो ना नोंथांमोना सोरबा हायो नामा आखाइ मोनसेजों माने 50 kg दागा बिदि थिखांनो आरो ना बिदि खालामनो आखाइ मोनसेजोंनो माने फुरा गामिनि माने रायजोफोरा नाफाखौ बुंजोबो आरो ना नोंसा आफाया बिदिमोन गोदो होनना फटेजल' गैया गैनायालाय जियानो जायामोन लोगोफोर थ' दायो जों स्टार्ट खालामसै जोंनिया फुड चेलेन्ज अके थ' नोंथांमोना लोगोफोर दासान्दि बारा मोजां रेसपन्स फैयाखै भिउफोरा माने एसे डाउन जादों मानो जादों मिथिया नटिफिकेसनबो नोंथांमोना मोनाखै एसे कमेन्ट खालामबानो जाबाय दे माने एसेबां खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनानै आरो भिउ फैयाबा बोरैबा नाङा आरो ना मोजां नाङा एसेबां 100K 1 लाख माने साबसक्राइबार थानानै भिउ फैयाबा बोरैबा जाया आरो ना मोजां नाङा थ' बेनिखायनो जाय लोगोफोर दासिमबो माने माबाखौ थुवाखै माने बेल आइकनखौ थुवाखै प्लिज नोंथांमोना थुना लाबानो जाबाय ओमफ्राय जाय दासिमबो साबसक्राइब खालामाखै प्लिज अननानै साबसक्राइब खालामबानो जाबाय दे थ' बेखौनो आसा थाबाय नि गेजेरावनो मोनसे बाथ्रा थ' नोंथांमोननो 100 रुपिसनि 100 रुपिसनि एमाजन बक्सार नांगौ नामा थ' लोगोफोर आं देखायगासिनो मोनसे सिम्पल ट्रिक्स थ' जेराव नोंथांमोना 100 रुपिसनि एमाजन गिफ्ट कार्ड लानो हागोन थ' बेखौ खालामनो थाखाय पिन कमेन्टआव मोनसे लिंक दङ लोगोफोर थ' बे सिङाव हाबबा मोनसे साइड मोनगोन थ' बेयाव थांनानै नोंथाङा डिटेल्स होनानै नोंथाङा माने रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय आरो ना बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बाराव 100 रुपिसनि एमाजन मोनगोन आरो ना थ' बेयो जास्ट लाकि सुबुंफोरनि थाखायसो मानोना फार्स्ट बेयाव 1000 पिपल्सनि थाखायसो बे एभेलेबल आरो ना जाय आंनि कमेन्टआव होनाय कमेन्ट पिननिफ्राय साइन आप खालामो बे साइडआव गोबां गेम दङ बेयाव आंनि फेभरेट जाबाय लिफोर टावार लेजेन्ड बेयाव जास्ट नोंथाङा गिदिरनिफ्राय गिदिर टावार लुनांगौ आरो ना जेसेबांनो गिदिर टावार लुनो हायो बेसेबांनो माने प्राइसआ बारा आरो ना जेराव नोंथां दायो माने स्क्रिनाव नुगासिनो आङो माने टावार लुनानै गोबां फैसा रां दायो खामायगासिनो ना थ' डिप'जिट आरो उइड्र पेमेन्ट मेथडआ जोबोद गोरलै जेबो बेयाव प्रब्लेम गैया ओमफ्राय आरो बे गेमखौ जास्ट एसे रिक्सबो दङ आरो ना बेयाव नोंथाङा जास्ट गावनि रिक्स लानानै गेलेबानो जाबाय आरो ना पिन कमेन्टआव लिंक दङ थ' नोंथांमोना थांदो गेलेहैदो साइन आप खालामदो ओमफ्राय मोजां बनास नाय
लोगोफोर नै दा जोंनिया चेलेन्जखौ जों जागायनोसै नियाव दङ चिकेन लेग पिस मोनसे आरोना नै ओमफ्राय नैबे जाबाय साम' आरो मा लाव थ' जायनो लोगोफोर फार्स्ट जाखांनो हायो थ' बे जाबाय उइनार नङा होमबा ओमफ्राय जायनो हारियो बे बिखिनाव फालु गोजा जानांगोन दै जागोनथ' अके लोगोफोर दा जों नै जागायनोसै जानायखौ थ' नै जादों चिकेन लेग पिस ओमफ्य नैबे जाबाय साम' आरोना ज' साम'खौबो जाजोबनांगोन दै अके थ' जागायनोसै ना ओमफ्राय केमेरामेना जोंनिया मोजां गैया बिनिखाय बारा फुटेजआ माने बारा फायजोबाखै आरो ना थ' एसे एडजास्ट खालामबानो जाबाय जि दोना देखायजोबखाबाय नङा होमबा लोगोफोर ना नांखादोंबा दै दंखायो नै थ' 1 2 3 go आं खिन्थु लाव जानो हाया खिन्थु आं दिनै मानो लावखौ होखो आं लाव जाखाया I don't like लाव Macam mau kali juga. Enggak ada bang. Stop. Moनसे आं गोरोन्थि जाबाय बेयाव लोगोफोर आङो माने लाव जानायनि जेबो बाथ्रा गैयामोन आरोना आंनो जास्ट माने लेग पिस जानायसोमोन खिन्थु आइया ब्रा लाव जाहोबाय खिन्थु आं उन्दैनिफ्रायनो लाव जानो हाया माने मोजां मोनो लाव जानो हाथारा आं हारिबाय आं जानो हाला आं बेखिनिखौ जाजोबनांगौ सेस्था जागोन winner goes to you नमस्कार बिराद गाज्रि जाबाय दिनै फुटसेल जा मा खालामनो होखो नोङो माने नोंथांमोनाबो लोगोबा आंखौ मालाबा आलासियानो लिंदोंबा मालाबाबो लाव जाना दे आं लाव जाया गाहाम गोदै गाहाम मोनथारां लाव जाया जिंखाफोरखौ जाया खुमब्राफोरखौबो जायो जानायालाय एसे लावखौ मेनलि जाया आरोना आयुर्वेद माने देहानि थाखाय मोजां मिथियो होमबाबो जाया आरो मोजां ना थ' winner goes to Munu दा फाल जानोसै जादो नोंथ' जाजोबनो थिनदोंमोन ना दे उफाय गैला दे आं माबा मोनसे हा मोसा फालु जुदि जानो हाया मोसा फालु जागोन आं नों दहाय मोसादोंमोन ना फालु जागोन दा मोसानाखिसै मोसागोन फालु जागोन अके आं हारिबाय गाज्रि नङा लोगोफोर फुटसेलासो मोजां जायासै थ' गिबियावनो आं फालु जानोसै ना आंखौ पुरा आं जुबान से बेखाय दे मा जी जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ ओके दिस इज फालु Oke. Ini biasa mau di sana ada alu lagi alu halal Jelina ओमफ्राय दायो फालौ जानानै इसोराया आलु जाजोब्बाय दिलिं आइ नो मोजां जादों हटेल लेन्सा इलिगेल जाबाय खिन्थु मस्ला मोनबाय आरोना बेनि थाखायनो साजा नैबे जाबाय बिनि फाखोसो नैबे जानोसै आं नोंखौथ' मोसानो थिनदोंमोन ओमफ्राय नों मोसाया होनबायना दे दा गानद' जाबदो मोसानांला आरो अके आलु नायखाय बे एसे अनबाय आंखो थ' गान जानाय हिसाबै आङो मा जागोन नोंनि गोसो मा खालामो जाबो मोनसे गोदोनि मोनसे संबायाबो जानांगौ आं बे सिंगारा बिग्राया जानाय आरोना बिग्राय सारनि थ' बिनि जाबाय आङो उन्दैयाव नायदो दै माने टिभियाव जोङो न'खरसे रानदों माने ज' माने टिभि मोनसेयावनो 10 जनसो 20 जनसो मानसिफोरा हायाव जनानै नायदोंमोन आरो बे समखौ थ' बे समानो जाबाय अननाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलाफिसो सानो नोंखौनो आं बे आरो जोब्बाय आलु दोननो हायाखै अननाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलाफिसो सानो नोंखौनो आं खामग्लिनाय गोसो खामरोहो खामग्लिनाय गोसो खामरोहो बिखा गावो खुगा गेवा जायाखै रोजाबनाया जाबाय बेखिनियानोसै माने गाइस आलु दोनदै बेनिखाय आं बोनो हायाखै थेंक्स फर वाचिं लोगोफोर जि देखाबाय आङो थ' नेक्स्ट माबा मोनसे खालामगोन दे जोङो
next video main monceng moncang jeng selesai sampai cerna to logofor next logo monceng biasa video bye bye good night Bye bye. bye bye love you all